माखासे थुनलाइयारि आयदाबो लानाय जादों बे थुनलाइयारि आयदाखौ नैबे एसे फुजाथिलियाव लाबोनाय जादों आरो एसे गोजानाव बेयाव जायगा गैया नालाय थ' बेयाव माखासे सोंनाय फिननाय जागोन माखासे बाहागो लानो होनाय माखासे मानसि फैदों एडमिसना सोलिगासिनो दं देखायलांबाय थानोसै आं नोंसोरनोबो नायलांबाय थादों माइनावनि बा माबानि जेबो माबा गैयाना मा लिरो बसुमतारी मोजाङानो गासै फैजोब्बाय ना फैगासिनो दङ गामिनि गोनां गासिबो गासिबो बाहागो लागोन नामा दे लानांगौ बयबो लानांगौ बिसोर गासिबो बाहागो लाजोबगोन नै नेनानै दंजोबो जोंना रुमा रेडि जाबाय नै गासिबो बिसोरो बाहागो लाजोबो गासिबो दिनैनि हाबाफारिया नैबेनो दा फरायलांदो मेन स्टेजआ नैबेनो आरोना जासिगोना जोंना नै बिथाङानो आरो नैबे सासे नङा होमबा नंगौ दा साबेसे जासमिना साथाम जागोन हाबाफारियाव थाफुंनो थाखाय गोजोन्थों Sedang dalam cerita
Kristi Bhavanआव फुजाथिलि Kristi Bhavanआव बाथौ आर'ज कम्पिटिसन सोलिगासिनो आरोना दहाय फार्स्ट माबाया सिंगुला जोब्बाय एबारनिया एसे गोबाव जाबायना मानसिफ्रा एकदम बाजोबनानै खावसे थांजोब्बायानो एसे खम जाबाय मानसिफ्रा थेवबो कम्पिटिसना सोलिगासिनो दङ
गोविंदपुरानो सानजा